खुलुमबाय जोंनि BM सेराप चेनेलनि गासैबो जोंनि BM सेराप चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोर जोंनि BM सेराप चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन दिनै आं दंफैयो बावरागुरि जोंहा इउपिपिएलनि सेक्रेटारि आरो लोगोसे नेरसोन NGOनि एजुकेटिभ डाइरेक्टर राजु नार्जारी सार आरो बिथांनि गामियावहाय आं फैनानै गोबां गोजोननाय मोन्दों आरो बिथांजों मोगा-मोगि खालामनो थाखाय खाबु होनायलाय आं बिथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै बरायनाय थाबाय जोंनि चेनेलाव। जों दायो सारनि मोनसे फार्माव दङ ओरै फारसेथिं नुगोन नोंथांमोनहा बे जाबाय बिराद समायना रमायना बेसर बिबारखौ नुनो मोन्दों नोंथांमोनहा आरो लोगोसे बिनि साइडथिंजाय जा राबारनि बागान दं आरो ओरै फारसे औवा आरो राबार बागान दङ बेयावहाय जों गोबां मोजाङै दायो साइलेन्टै जोङो दायो मोगा-मोगि लानो थांदों आरो नोंथांमोना गोबां नलेज मोनथिनो मोनगोन दिनैनि दिनावहाय बिटिआरनि बागै आरो एकर्डनि सोमोन्दै इमप्लिमेन्टेसननि सायावहाय आरो बाजेटनि सायावहाय आरो लोगोसे बिथाङा आरो दासिम बेसेबां खामानि मावदों बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय अब्लाबो आरो फिन खेबसेबाव नोंथांमोना मिथिगोन स' सार मागो दमासि नोंथांखौ गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय नोंथांनिसिम हामलायनाय थाबाय आरो मागो दमासियाव माबायदि प्लेनिं लादों सार मागो दमासियावहाय बोसोरे जों बामुनखुरा गामि बियो बावरागुरिनि सिङाव बावरागुरि बिनाखाथानि सिङाव बामुनखुरा गामि जे गामियावहाय उस्ताद कामिन कुमार नार्जारिया जोनोम मोन्दों जोंनि मनरन्जन लाहारि बिथाङा जोनोम मोन्दों बे गामियावनो आंबो जोनोम मोन्दों बामुनखुरा गामियाव जोङो बोसोरे हरावहाय बिदा फंबाय गामिनि लोगो दोगो बयबो ज' जानानै जोङो भेलागुर सावो दा मोनायाव सावो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसेयै जोङो बिलोनि ना बा न'निनो दाउ बेबायदि अमा जों लागोआव अमा फिया जों हाथायनिफ्राय अमा बायनानै लाबोनानै जों जायो रंजायो बाजायो आरो जोंनि जे फोरबो बर'फोरनि आंगो मोनसे फोरबो मागो दमासि बेखौ जोङो गाजा गोमजायै फालियो दिनैनि दिनाव खोब दिनैनि दिनाव रंजानाय सम जागोन सार मोननिया दिनै जोबोद रंजानाय जागोन सार फार्स्टआवहाय गोबां मानसिफोरा सोंलु खालामो आं मोनसे जायगायाव मोनसे टपिकआव लांसै दा जोंनि बोसोरा माने बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय गोदान पलिटिक्स दाजानाय जे इउपिपिएल पार्टिया मोनसे एलायन्स सरकार दाखांनायनि उनाव बोसोरसे जाबाय दासिमहालागै इउपिपिएल सरकारा जोंनि बिटिआरनि सायाव बेसेबांसो खरस खालामखो बाजेटआव 2020-21 मायथाइयावहाय एसअपिडिनि फान्डा जोंहा दङमोन 671 करोड़ बेखौहाय बाहायजोबनाय जाबाय गोबां खम सम मोन्दों मानो होनबा 24 डिसेम्बर 2020 मायथाइयाव जोंहा फ्ल'र टेस्ट जादोंमोन 2022-23 डिसेम्बरनि उनाव माने मार्च दानसिम मार्चबो नंजोबा फेब्रुवारिनि खावसे दानसिम बे 677 कौटि रांखौ जों बाहायनो गोनां जादोंमोन बिराद थाबैनो बेनिफ्राय देग्लायहाय 651 कौटि 2021 आरो 22 मायथाइनि थाखाय आरो गुबुन गुबुन फान्ड दङ जेरै 15 फाइनान्सनि फान्ड बेनिफ्राय जोंहा गुबुन गुबुन जेरै RIDF फैयो जोंनावहाय बेनिफ्राय माने गुबुन गुबुन माने हेडनि जे फान्डफोर दङ बेफोरखौ इउटिलाइज खालामनानै बिटिआर ओनसोलाव जोङो खालि माने दाथायखौल' नङा इनफ्रास्ट्राक्चारखौल' नङा मानसिफोरनो जिउ आरो थांनानै थानायनि राहा होनायनि थाखाय गोबां मिशनफोरखौ लन्च खालामनाय जाबाय जेरै पिक मिशन मोनसे लन्च खालामनाय जाबाय बेजों लोगोसे जोंहा बड'लेण्ड पल्ट्रि मिशन बेखौहायबो लन्च खालामनाय जाबाय बड'लेण्ड स्किल एन्ड एन्टारप्रिनरशिप डेभेलपमेन्ट मिशन बेखौ लन्च खालामनाय जाबाय बड'लेण्ड इडुकेसन पलिसि जेनेबा जोंहा आलादायै मोनसे पलिसि गैयामोन सोलोंथाइनि सायाव मोनसे खान्थि गैयामोन बेखौबो बानायनाय जाबाय अलमस्ट फाइनाल स्टेजाव दङ दा बेबायदिनो गोबां माने पलिसि लेभेलाव गोबां खामानि मावनाय जादों मानो होनबा थांनाय समफोराव सिगांनि गभर्नमेन्टफ्रा माने पलिसि लेभेलाव बांद्राय खामानि मावनो बिथांमोना गोसो होआखैमोन बांसिन माने मा होनो स्किम टेन्डार इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय बिल्डिं लुनाय लामा दालां लुनाय बेयाव बांसिन गोसो होदोंमोन खिन्थु पलिसि लेभेला थालांदोंमोन दा ओंखायनो बे पलिसिफोरखौ थिग खालामनानै लाजोबनानै लासैनो जोङो जौगानाय खामानिया जाहाथे नैबे पलिसिनि गेजेरजों जायो जेरै दा पिक मिशन जादों होनना बुङोबा जोङो अमानि दारैहाय खालि बर'फोरनि गेजेरावल' नङा आसामनि गेजेरावल' नङा नर्थ इस्टआवल' नङा जोंनि जे साउथ इस्ट एसियान कान्ट्रिसफोर दङ बेफोरफ्रावबो जोङो बड'लेण्डनिफ्रायनो जों अमा साप्लाय होनो हायो नामा जोंहा दिनैहाय पल्ट्रि मिशननि दारै जोंनि जे गोदो गोदायनि जे दाउफोर दंमोन दाउ लकेल होननानै जायखौ बुङो जों बेफोर लासैनो जोबलांनो हमबायमोन दा बेहाय पल्ट्रि मिशननि गेजेरजोंहाय जोंनि सरकारा इनकिउबेसन माने सलार पावार इनकिउबेसन एग इनकिउबेटर्स जों होनानैहाय
लकेल दाउफोरखौ बोरै दिहुनफिननो हायो लोगोसे जोंनि फरायसालिफ्राव जोंहा सानजौफुनि जानाय आदार होयो बेयाव जों साननानै नायबाय जे दैलि जोंनो 10 लाखथा दाउदै नांगौ गथ'फोरनो जाहोनानै बिसोरखौ देहाखौ गोग्गो खालामनो थाखाय खिन्थु जोंनाव दाउदैया बाहेरानिफ्रायसो फैयो दा बेवहाय मोननै रोखोम जायो मोनसेया जाबाय बे दाउदैया जोंनि लकेल दाउदै नङा गुबुन फारसेथिंहाय बे दाउदैफोरखौ बायनानै जोंनि रांफ्रा बाहेरायाव थांगासिनो दं दा बे मोननै जिनिस मोनसेया जाबाय जोंनि रांखौ जोंनि जायगायावनो बोरै लाखिनो गुबुन फारसेथिङै जोंनि लकेल दाउखौहाय जोङो बोरै माने फेहेरनो फोथांनानै लाखिनो बेनि थाखाय पल्ट्रि मिशनाव खामानि मावनाय जादों बड'लेण्ड टेक्सटाइल एन्ड हेन्डलुम मिशनबो मोनसे लन्च खालामनाय जाबाय दाखालिसो जोंना जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर'आ सुरतआव थांनानै जे टेक्सटाइल एन्टारप्रेनर्सफोरखौ लोगो हमहैदों जोंनि जे बर' आइजोफ्रा बर'ल' नङा जोंनि गासिबो थागिबि माहारिनि आइजोफ्रा दानाय लुनायाव जोबोद आखा फाखा दा जों खिन्थु बे आखा फाखा जे मोनसे जोंनाव रोंगौथि दं बेखौ जों हाथायाव माने फानहैनो हायाखै हाथायसिम जों लांनो हायाखै दा बे हाथायजों माने गोरोबहोनो थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा बड'लेण्ड माने हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिशननि आन्डाराव जों नोंथांमोना मिथिबाय जे दाखालिसो 350 crore 350 कौटि सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि बिटिसि आवहाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिशननि थाखाय जोंनि जे मिनिस्टार बिथाङा फैदोंमोन आइजो बिथाङा फैदोंमोन दा बिथाङा अलरेडि जोंनो कमिटमेन्ट होलांबाय आरो बेखौ एनाउन्समेन्ट होलांबाय बेनि गेजेरजों जोङो टेक्सटाइल आरो हेन्डलुम मिशनखौबो बिराद मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हासिगोन बिटिआरनि सिङाव पाब्लिकआ बोरै बेनिफिट मोनगोन इजियै गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो जायो जे बे जिखिनि मिशन बानायदों बिनिफ्राय पाब्लिकआ जे लुबैयो बेखौ जोङो एप्लाइ खालामनानै मोननाय स' पाब्लिकआ दायो मोनथिगोन बेखौ बोरैहाय माने एप्लाइ खालामनानै बोरै बेखौ क्लास्टार बेसिसाव लांनो नाजानाय जादों हमला जे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिशनावहाय जोंहा बेखौ हेन्डलुमनि क्लास्टार बानायनाय जागोन बे क्लास्टारफ्रावहाय मोनसे मेन माने क्लास्टार माने फेसिलिटि सेन्टार होननाय मोनसे थागोन बेनि गेजेरावहाय जोंहा 100सो दाग्रा लुग्राफोर थागोन बे दाग्रा लुग्राफ्रानो डाइरेक्ट बेनिफिट मोनगोन बेयाव अमायाबो सेम जे जायगायाव जों अमाखौ फिसिगोन नङा होमबा माखासे क्लास्टार बानायनाय जागोन माने बे क्लास्टारनि गेजेरजोंनो जोङो माने बांसिन अमा बिगियानारि माने आदबजों माबोरै दिहुननो हायो बांसिन जों माबोरै बेनिफ्राय माने लाब मोननो हायो बेनिफिट मोननो हायो बेनि थाखाय अमानि सायावबो गोबां माने खामानि मावनाय जादों रिसार्च खालामनायजों लोगोसे जायफोर साक्सेसफुल एन्टारप्रेनर्स दङ जेरैहाय दाखालिसो माने अखम गौरब माने बान्था मोननाय मनज बसुमतारी बिथाङा SBIनि चिफ मेनेजार साख्रिखौ गारनानै अमा फिसिनायनि जे मोनसे बिजनेस खालामदों जोंनिनो बर' फिसा बिथाङा दा बे बिथांनि हेफाजाब लानाय जादों दा बेबायदिनो गोबां जोंनि एक्सपार्ट मानसिफोरखौ लाबोनानै जोंनि जे आबादारिफोर जोंनि जे एन्टारप्रेनर्सफोर जोंनि जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननो बै ट्रेनिंखौ होनानै माब्रै बेखौ माने गावनि थांनानै थानायनि राहा बानायनो हायो बिनि सायाव माने नाजाबाय थानाय जादों जों सावरायगासिनो दङ राजु नार्जारी सार आरो लोगोसे इउपिपिएलनि सेक्रेटारि बिथाङा गोबां लाइमोनफोरखौ मदद खालामबाय आरो लोगोसे बिथाङा बिराद गोबां सुबुंफोरखौ न'खरफोरखौ बिथाङा मदद खालामबाय खमावबो सारा मोनबेसे डिस्ट्रिक्टसिम दासिमहालागै खामानि मावनायनि जोङो ओरैनो सारा नर्थ इस्टआवनो खामानि मावो खामानि मावो दा नेरसोननि दारै सिगाङावहाय बिपिएफआ बे बिपिएफनि मानसि बेनो मदद होनांगौ आरो बे इउपिपिएल मानसि बेनो मदद होनाय नङा स' इउपिपिएलआबो बेबायदि खालामगोन नामा बे देग्लाय बे 5 बोसोरनि टार्मसआव देरहाखांनायनि उनावहाय जे बे बिपिएफनि मानसि बिथांनो मदद होनाय नङा बेबायदि जोंनाव जेबो पलिसि गैया जोंना रायजो राजाया खुनु बिपिएफ इउपिपिएल गैया रायजो राजाया बयबो समान नोजोरजों बिथांमोनखौ नायनाय जागोन आरो सुबिदायाबो समान बयबो मोनजोबगोन दायो मोनसे सोंथि ओंखारगासिनो दं ससियेल मिडियायावहाय आं बेखौबो सारनिसिम मिथिनो लुबैबाय जे जोंहा मानाव गेदेर जोंनि दा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा गोदोनि दिनाव बा बिनि सिगाङावहाय हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय RSSनि ट्रेनिं लादोंमोन जाहैदों नागपुरावहाय बे बेसेबांसो सैथो ओरैनो बिथाङा एजेन्टनो माने प्रमद बर' सारा बेखौथ' जोंनि हेंथा हान्जाफ्रासो बुंदों जोंनि अपोजिसननि मानसिफ्रासो बुंदों बियो जोबोद माने मिनिथाव बाथ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनो RSS नङा बे कंग्रेसआवसो दंमोन थांनाय 5 बोसोर सिगां बिथाङा कंग्रेसनि मिनिस्टारसोमोन बियो होमबा कंग्रेसनि मिनिस्टारा माबोरै RSSनि ट्रेनिं होनांगौ जाखो बेथ' जोबोद मिनिथाव बाथ्रा जादों कंग्रेसनिफ्रायसो बिथाङा बिजेपिआव फैदों बिथाङा बिजेपिनि सासे लिडार आरो लोगोसे दिनै आसामनि बिथाङा गिबि मन्थ्रि गतिके बिथांजों
लोब्बा लानानै बिथांजों लोगो जानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआरआवहाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि मोनसे जुथाइ सरकार जोंना सामलायनानै दङ बावहाय खुनु आरएसएसनि एजेन्ट जानांगौ बा नागपुराव ट्रेनिं लाहैनांगौ बे खुनु बाथ्रायानो फैया जोंना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा उन्दैनिफ्रायनो स्कुलनि समनिफ्रायनो बिथाङा एबसुनि सासे वार्कार बेखौ जोंहा दाखालि बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारिनि सारनि माने मोनसे इन्टारभिउ आं नुदों जे बिथाङा ट्रेन्ड आरएसएस केडार होननानै खिन्थु बिथाङा जेब्लानाखि आबसुआव दंमोन जोंना सानसुमा कुमार बसुमतारि बिथाङा मिथिगौ जे प्रमद बर' बिथाङा जोंनि तामुलपुरनि सौरागुरि गामिनिफ्राय बिथाङा हाइ स्कुलाव थानाय समावनो एबसुनि सासे गोख्रों वार्कारमोन हायार सेकेन्डारि थानाय समावबो बिथाङा ओनसोलनि आबसु लिडार जादों कलेजाव फरायनाय समाव बिथाङा कामरुप डिस्ट्रिक्ट एबसुनि बिथाङा प्रेसिडेन्टमोन बेनिफ्राय फैनानै जोंनि आबसु सेन्ट्रेल कमिटि एबसुआवहाय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जाफैदों बेनि उनाव भाइस प्रेसिडेन्ट जादों बिनि उनाव बिथाङा 11 बोसोर गोलाव सम एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बेवहाय खुनु आरएसएसनि एजेन्ट बा आरएसएसनि ट्रेनिं लाहैनायनि खुनु बाथ्रायानो फैया खुनु एबसु प्रेसिडेन्टआ माने फरगेट एबाउट प्रमद बर' बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारिखौनो होन सोरबा बिनि उनाव जोंहा सोमला बसुमतारिखौनो होन मानगोनां जोहोलाव सोमला बसुमतारिखौनो होन बिनि उनाव इउजि ब्रह्म बिथांखौनो होन रोनगोरा नार्जारिखौनो होन रबिराम नार्जारिखौनो होन आरो फैयै फैयै प्रमद बर'खौनो होन रावबो बहाय सोरनिबा एजेन्ट जानांगौबा सोरनावबा ट्रेनिं लाहैनांगौनि खुनु बाथ्रायानो गैया आरो बिथाङा फंसे बेखौबो बुंदों दिपेन बर' बिथाङाखौबो माने गभर्नमेन्टनि एजेन्ट बा दालालि दा जोंनि इउपिपिएल सरकारानो हक आसामनि बिजेपि सरकार उइथ द एलियन्स इउपिपिएल आरो एजिपि स' दिपेन बर' बिथांखौबो जे सासे दालालि एजेन्ट होननानै बुंदों स' बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन ओरैनो बिथाङा दिपेन बर'खौ दालालि होननानै बर' रायजो राजाखौनो माने इनसाल्टसो खालामदों बियो बर' रायजो राजाखौनो दालालि होननायसो जादों बियो मानो होनबा एबसुआ बर' रायजो राजानि बियो सिनस्रि बियो मोनसे माहारियारि आफाद बे माहारियारि आफादनि बयनिफ्रायबो देरसिन लिडार दिनैनि थारिखआव बे जाहैबाय दिपेन बर' बिथाङा दिनै आफादगिरि एबसुनि एबसुआ दिनैसिम बर' जाथिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय जौगानाय बिनि मोन्थाय गासिखौबो नायबोनाय एबसु गैयामोनब्ला थांनाय 53 बोसोरनि बर' जारिमिना एबसुनि जारिमिनजोंनो लिरजागोन सनानि हांखोजों बेनि आफादगिरिखौनो बिथाङा जुदि एजेन्ट होनोबा गभर्नमेन्टनि दालाल होनोब्ला होमब्ला बे बर' रायजो राजाखौनो दालाल होननायसो जादों बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारिया आरो बर' रायजो राजायाथ' दालाल नङा दिपेन बर'आबो दालाल नङा बिथाङासो सोरनिबा सोरनिबा थुनज्लायनायाव बुंनो थिननायाव बुंनांगासिनो दं बिथाङा जिहेतु राजनितिक भाबे ओरैबायदि मार्जिनेलाइज जाबाय जेरावबो जायगा गैयै जाहैबाय आगोलाव बिथाङा बिपिएफनिफ्राय होखारजाबाय माने नाम घोषा कीर्तन घोषाखौ सावनो नागिरनानै बिथाङा बिपिएफनिफ्राय होखारजादों एमपि टिकेट होजायाखै बेनिफ्रायसो बिथाङा फ्रास्ट्रेसन जानानै जोंनि माने एबसुजों फैफादोंमोन इउपिपिएलजों लोगो जाफैफादोंमोन खिन्थु इउपिपिएलआवबो टिकेट मोनैयाव दिनै इउपिपिएलखौ बिथाङा रायग्रा जादों गतिके बुंनो थाङोबा बियो दिपेन बर'खौ दालाल होनोब्ला गावखौसो दालाल साजायनाय जादों बियो आच्छा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बिथाङा बिएससि एकर्ड खालामदोंमोन 1993 मायथाइयावहाय आरो बिनि गेजेरावहाय बिथाङा 6 मान्थसिमल'सो बिएससि एकर्ड जाखांनायनि उनाव बिथाङा चिफ हिसाबै फर्मार चिफ होनना बुंनो हायो सार बिथांखौ बिथाङा 6 मान्थसिम दैदेनबाय आरो बिनि सायावहाय बिथाङा जेब्ला एबसुनि प्रेसिडेन्टमोन दा जेसेबांखिनि दायो एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै बा जेनेरेल सेक्रेटारि जानानै एबसुनि हारिमायारि दैदेनबोगासिनो दङ बिथांमोना गोबां हारिनि फर्स खालामदों हारिखौ बोरैहाय डेभेलप खालामनो हागोन आरो बोरैहाय दिन्थिबोनो हागोन जों हारिखौ बोरैहाय जौगानो हायो आरो बिनि गेजेराव गोबां आफादगिरिफोरखौ जायफोर दिनै बड'नि सेपारेट डाइरेक्टर लाबबाय बिटिआर एकर्ड लाबबाय दा गासैबो बिथांमोनखौ बिथाङा मान सनमान होआ सिनायथि होआ बिथांमोननि जे खामानि मावनाय बिथांमोननि मावनायनि जे सिनायथि बेखौ बिथाङा गाज्रि बुङो बिनि सायाव नोंथाङा मा बुङो बिथांना मोनसे जिनिसा जादों मा माने आं बिथांखौ जोबोद सनमान होयो मैयाबो आं मोनसे इन्टारभिउआव बुंदों बिराद सिनियर मानसि आं रेसपेक्ट होनांगौ आरो आंनि खुगानिफ्राय बेफोर बाथ्राफोरा आसलथे गनो नाङा खिन्थु मा खालामनो दाथ' राजनिति जाहैबाय ना आंबो मोनसे राजनिति हान्जानि दैदेनगिरि जाबाय बिथाङाबो राजनितिक उद्देश्यनि थाखायनो खोथाफोरखौ बुंगासिनो दं माने जोंथ' खुगाखौ खेवनो नागिरा खिन्थु बिथाङानो थुज्लायबाय थायो खुगाखौ खेवनो आसलथे बिथाङा बड'लेण्ड आन्दलननि सासे बेनिफिसियारिसो मिथिबायना बियो बड'लेण्ड आन्दलननि सासे बेनिफिसियारि मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारिया माब्रै बेनिफिसियारि
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे आन्दलन जादोंमोन बेयाव थाफानानै बिथाङा जेलानाखि बड'फाया सोरगोआरि जालांबाय मुंख्लं जालांबाय बिथाङा आन्दलनखौ दैदेननो हायाखै दैदेननो हायैनि थाङै थुङै सबनि बयनिफ्रायबो फ्लपसिन बर' रायजो राजाजों बोसोरनैनि गेजेरावनो रिजेक्ट खालामजानाय BAC एकर्डखौ खालामबाय बिथाङा सासे सिगनेटरि BAC एकर्डनि BAC एकर्ड खालामखांनानै बिथाङा शिफ्ट जाबाय नङा होमबा शिफ्ट जानानै उनावहाय जिहेतु एबसुआ बे एकर्डखौ मोजां मोनखायाखिसै बे समाव बिराद गोख्रों एबसु माने नि बे मुभमेन्टआ दंबाय थायोमोन बे बर' माहारिनि सायाव माने ग्रिपआ दंबाय थायोमोन दाबो दङ दिनैसिमबो दङ दा बावहाय बिथाङा उफाय गैयैनि बेखौ रिजाइन होनांबाय एबसुजों फर्स खालामजानानै रिजाइन होजाबाय बियो दाना सेकेन्ड फेज बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंहा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी आरो जोंनि मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव सेकेन्ड फेज बड'लेण्ड मुभमेन्टआ जागायबाय 1995-96 मायथाइनिफ्राय दा बे जागायनायाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया मा जालायबाय बे आन्दलननि गेजेरजोंनो बिथाङा MP जालायबाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट होमबा बे सेकेन्ड फेज बड'लेण्ड मुभमेन्टनिबो बेनिफिसारि जाहैबाय नङा होमबा दाना सेकेन्ड फेजनि बेनिफिसारिनि बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै जेलानाखि BTR एकर्ड जाबाय BTC एकर्डआ जाबाय 2003 मायथाइयाव तखनसिमबो बिथाङा MP जानानै दंखायो ओमफ्राय सुजुग नायनानै जाय मानसिया एबसुजोंनो MP बानायजानाय जाय मानसिया एबसुनि प्रेसिडेन्टमोन एबसुखौ नागारनानै जालदाब जुलदाब नागारनानै मा जालायबाय बियो BPF जों सामिल जालायबाय BPF जों सामिल जानानै आरो बिथाङा खनसेबाव MP मोनहैबावलायबाय 2009 मायथाइयाव नङा होमबा दा बेबायदि सानसे मोनबाय थानो नङा होमबा गतिके सेकेन्ड फेज फार्स्ट फेजनिबो बियो बड'लेण्डनि बेनिफिसारि थार्ड फेजनिबो बियो बड'लेण्ड मुभमेन्टनि बेनिफिसारि नैबे लास्ट दानि BTR एकर्ड सिगांनि बड'लेण्ड मुभमेन्टनिबो बिथाङा बेनिफिसारि जानो लुबैदोंमोन खिन्थु बेखौ जानो मोनैनि थाखायनो दिनै बियो बोराबनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ रायो जोंनि मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांखौ रायो दिपेन बर' बिथांखौ रायो सोरबा लरेन्स बिथांखौ रायो गाबोन समफोर नुगोन नोंथाङा आंखौबो रायगोन बियो स' जों दिनै गोबां बाथ्रा रायज्लायदों दा सानसुमा खुंगुर बसुमतारी सार जे फर्मार चिफ अफ BAC नि समाव आरो लोगोसे बिथाङा गोबां माखासे आफादगिरि एबसुनि जाय दैदेननाय बिथांमोनखौबो गोबां बुंगासिनो दङ जे हारिखौ फानबाय बड'लेण्ड जिखिनि जों स्टेटनि थाखाय दाबिदोंमोन आबसु आन्दलन बा बर'नि जे मोनसे मुभमेन्ट बेवहाय बड'लेण्डखौ फाननानै गारबाय प्रमद बर' सारा बिनि सायाव मा बुंगोन प्रमद बर' बिथाङाथ' दिल्लीयाव थाफेराखैबो दिल्लीनि खना खनला मिथिजोबाबो बियो सानसुमा खुंगुर बसुमतारियासो MP जानानै गोबाव सम दिल्लीयाव थादों बबे दखानाव फानो बड'लेण्डखौ बेसो मिथिगौ सानसुमा खुंगुर बसुमतारिया बेखौ प्रमद बर' बिथाङाबो मिथिया इउजि ब्रह्म बिथाङाबो मिथिया दिपेन बर' बिथाङाबो मिथिया आरो जोंथ' मिथिखाया जोंथ' दिल्लीयाव बिराद खम थाङो नालाय जोङो दखान बड'लेण्ड फानग्रा दखानखौ बायग्रा दखानखौ बारहो थ' दिल्लीनि लामा सामाखौनो जों मिथिजोबा गतिके बड'लेण्डखौ बबे दखानाव फानो बा बबे दखानाव बायो बेखौ सानसुमा खुंगुर बसुमतारियासो मिथियो आरो बिराद मोजां मिथिगौ जेब्लानाखि 2008-2009आव जेब्लानाखि माने BJP कंग्रेस बेफोरनि बे सरकार बायहां माबाहां जादोंमोन बेनि गेजेराव माबा मोनसे डिल जादोंमोन बे बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारिजों होननानै दिल्लीनि सार्केलाव मिथिजोबो होननानै जों बयबो बर' लिडारफ्रा मिथिगौ अब्ला BTR एकर्डनि जिखिनि दफाफोर दङ बेवहाय क्लजफोर दङ बेखौ इमप्रुभ बा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बेसेबांसिमसो जौगाखो बिनि थाखाय माखासे सोंथि सोंगासिनो दं जेबो गैया बेवहाय बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारिनि गोबां माखासे भिडिअ नुयो आरो जेरै जोंहा मानाव गेदेर फर्मार BTRनि चिफ BTCनि चिफ जा हाग्रामा महिलारि सारमोना दं स' नोंथाङा बिनि सायाव फिन खेबसेयाव मा बुंफिननो सानो BTR एकर्डआ जेबो गैया होननानै बुङोबा बियो माने जोंनि NDFBनि जोहोलावफ्रा जे 34 बोसोर बिथांमोना रिभलुसन खालामबोदोंमोन रोजा रोजा बर' लाइमोनफोर माने जिउ माने गारदोंमोन हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जालांदोंमोन बेखौ इनसाल्ट खालामनायसो जायो BTR एकर्डआव आङो मैयानि इन्टारभिउआवबो बुंदों गुबुन मोनसे चेनेलाव जे जोंहा BTC एकर्डनि गेजेर उनावहाय मोनथाम मेइन पलिटिकेल डिमान्ड दंबावोमोन कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST होनाय बे क्लजआ BTRनि एकर्डआव दङ प्रप'ज बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथाय बेखौ जोंहा दिनै बड'लेण्ड वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजोंहाय बेखौ मोनहोनाय जाबाय जोबथारनायाव जाहैबाय आलादा हादोर बड'लेण्ड दा आलादा हादोर बड'लेण्डखौ BTR एकर्डनि गेजेरजों मोनदों होननानै रावबो बुङाखै खिन्थु BTC एकर्डनि उनाव सेपारेट स्टेटआव
थानाय मोनसे फुल फ्लेजेड स्टेटआव थानाय मोननै गोहोआ BTC आव गैयामोन बे जाहैबाय नोंना होम आरो फाइनान्स बे मोननै जिनिसा गैया दिनै होम डिपार्टमेन्टआ मोनसे शेयार्ड डिपार्टमेन्ट जाबाय BTC नि मोनब्रै जिल्लायावहाय BTR नि चिफ बिथाङा SP फोरखौ DC फोरखौहाय कन्ट्रल खालामनो हानाय जाबाय बिसोरनि ECR खौ लिरनो पार्शियली लिरनाय फुल्ली नङा पार्शियली लिरनो हानाय जाबाय दिनै BTC नि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लानि DC आरो SP आ जोंनि BTR नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोहै जोंनि BTR नि चिफ बिथांनो रिपर्ट खालामनांगौ बुजिबायना रिपर्ट खालामनांगौ दा बेयाव माने होम डिपार्टमेन्टखौहाय आसाम गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टनि गेजेराव शेयार खालामनाय रानलायनानै दा सामलायो जोंनि रिजननिखौ फुल फ्लेजेड मोनाखै फाइनान्सनि खेथ्रआव आङो माने गुबुन मोनसे इन्टारभिउआवबो बुंदों आर्टिकल 280 जे जिनिसजोंहाय रेभिनिउखौ शेयार खालामनाय जायो सेन्ट्रेल आरो स्टेटनि गेजेराव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125th 125थि माने सोदांनाय बे आयेनखौ सोजानानै बे आर्टिकलखौ बे दफाखौ सोदांनानै अट'नमास काउन्सिलफ्राबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्सिं मोननो हानायनि मोनसे राहा खालामनायनि थाखाय बे सोदांनायखौ अलरेडि इन्डियान पार्लियामेन्टआवहाय बेखौ पुटआप खालामनाय जाबाय पुटआप खालामनानै पार्लियामेन्टआ बेखौ स्टेन्डिं कमिटिनो हरनाय जाबाय आर्टिकल 280 खौहाय 125थि सोदांनायनि थाखाय दा बियो थाबैनो पार्लियामेन्टआव सोदांजाखांबानो जोंनाव BTRल' नङा जोंनि माने नर्थ इस्टआव जेसेबां अट'नमास काउन्सिलफोर दङ 6 शेड्युल अट'नमास काउन्सिल्स बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्सिंनि मोनसे राहाया जानानै फैसिगोन होमब्ला नोङो जे जिनिसा सेपारेट स्टेटआव मोनसे फुल फ्लेजेड स्टेटआव दङ जे होम डिपार्टमेन्ट आरो फाइनान्स जे जिनिसा जोंनाव BTC आव गैयामोन दिनै BTR आव बे जिनिसा अलरेडि होमाथ' शेयार जाखाबाय फाइनान्सनि पावाराबो BTR नि गभर्नमेन्टआव फैसिगोन बे आर्टिकल 280 आ एमेन्डमेन्ट जाखांनायनि उनाव स' बेखौ नायोब्ला BTR आ स्टेटनि लेभेलाव थांहां जानानै दं सेपारेट स्टेट मोननैथिंजाय आरो मोनसे आगानबाव बियो BTC आ जेरै सेपारेट स्टेटनि मोनसे आगानबावमोन BTR आ आरो मोनसे आगानबाव BTR आव मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन दा थाङै थुङै जोंनाव BTR जाहैयोबा टटेल 7टा 8टा डिस्ट्रिक्ट जोंनाव जाहैसिगोन जिहेतु एरिया एक्सटेनसननि गेजेरजों 1142 गामिनि सायाव दा बेखौ माने सावरायबाय थानाय जादों बयनिबो एप्लिकेशन बयनिबो माने माबा मोनसे जुदि अजद दङबा बेफोरखौ लाबाय थानाय जादों बेखौ लाखांनायनि उनाव थाबैनो जोंहा नैबे 1142 गामिया बियो हाबनो हांगासिनो दं BTR आव थाबैनो मिन्स बेसेबांसो सम नांबावगोन इनक्लुजनाव बे समखौ आङो थाबैनो बुंगोन बेखौ नोङो सानसे साननै सानथाम बेखौ बुंनो हाया बेयो मोनसे सरकारि प्रसेस मोनसे कमिसन दानानै होनाय जादों गभर्नरनि नटिफिकेशननि गेजेरजों मोनसे कमिसन दानाय होनाय जादों सिगांनि चेयारमेना बिथाङा सोरगोआरि जानानै थांबाय नङाबा बे जिनिसा थाबैनो जासिगौमोन दा गोदान सासे चेयारमेन आशिष कुमार भुटानी बिथाङा जोबोद मोजां मिथियो बर'फोरनि सोमोन्दै जोंनि क'क्राझारावबो बिथाङा डेपुटि कमिशनार जानानै थांखांखाबाय बिराद मोजाङै मिथिगौ बर'फोरनि जुजिनाय बा सोमावसारनाय आन्दलननि सोमोन्दै गथिखे बे जिनिसा थाबैनो जागोन होननानै जोङो बर' फिसाफ्रा आसा खालामनो हायो अके स' बड'लेण्डनि गेजेरावहाय जिखिनि दाङाबाजि जागासिनो दं बिनि सायावहाय जों दिनै सावरायदों जामानाव गेदेर राजु नार्जारी सार बिथाङा UPPL दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो लोगोसे बिथाङा सासे ससियेल वार्कार ग्रेट ससियेल वार्कार सार बे जोंनि बड'लेण्डनि गेजेराव जि जेंना जेंसि जागासिनो दं माखासे दावराव दावसि जागासिनो दं पलिटिकेलखौ लानानै बिनि सायावहाय नोंथाङा मा सानो माबोरैहाय बे दावराव दावसिया बोरैहाय फोजोबगोन बयबो सासे माने पलिटिकेलनि गेजेराव मोनसे पलिटिकेल फाउन्ड खालामनानै जे दैदेनगिरि जानो लुबैयो स' बे माबोरै जोबनो थाङो सार बेखौ बे जोबनानै थाङा जोंबो मोनसे समाव सानदोंमोन जे बे जोबनानै थांगोन बियो मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेम जोंनाव जिहेतु BTR मोनसे काउन्सिल जाबायब्ला जोंना बावहाय मोनसे रुलिं पार्टी आरो मोनसे अपोजिशन पार्टी थाखासिगोन बाव जेब्लायबो आगोलबो दंमोन दाबो दं देनांबो थाखासिगोन जेराव गभर्नमेन्ट दं बाव अपोजिशनबो थाखागोन बेखौ जों एक्सेप्ट खालामना लानांसिगोन इमोसनेलि जों बर'फ्रा सानो जे जों खौसे जानांगौ होननानै आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो लुबैयो थांनाय बारनि MP इलेक्शन जेनखांनायनि उनाव आंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा आंनो मोनसे मिशन होदोंमोन मोनसे दायित्व होदोंमोन जोंनि BPF हान्जानि दैदेनगिरिफोरजोंहाय सावरायलायनानै मोननै हान्जाखौबो बोरै खौसे खालामनो हायो बेनि थाखाय आंनो दायित्व मोनसे होदोंमोन दिनैबो सोंहैनो हागोन आं माखासे जिनिसखौ बुंला आङो बिथां जनमोहन मुसाहारि बिथां ओरैहाय जोंहा रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनजों सावरायनानै
माने प्रमद बर' बिथां आरो जोंनि आगोलनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजोंहाय सावरायलायनायनि मोनसे बारहावा सोरजिनानै होनायनि मोनसे आंनावबो मोनसे सौभाग्य फैदोंमोन मोनसे आंनाव मोनसे चान्स फैदोंमोन बेखौ आं मावफुंदोंमोन खिन्थु बिथां हाग्रामा महिलारिया सिरियासलि लायैनि थाखायनो बै समाव मोननै पलिटिकेल पार्टिजोंहाय गोरोबलायनो हायाखैमोन गोरोबलायनायखौ नागारै बै समनि पिसिडिआरनि सा 7 जे जोंहा एमसिएलएफोर दंमोन बिथांफोरखौसो माने बिपिएफआव जइन जानानै खामानि मावनो थाखाय बिथाङा खावलायदोंमोन नङाबा गोबां सावरायनाया मोनसे एडभान्स स्टेजाव फाइनाल स्टेजसिम सहैबायमोन उनावहाय माने जोंनि एबसुखौ फात्ता होयै होयै जाबाय इउपिपिएलखौ फात्ता होयै होयै जाबाय बेबायदिनो बिटिसि इलेक्सना खाथि खाथि फैबाय थाबाय उनाव थाङै थुङै माने बिथांमोना ज' जानायनि प्रसेसआव खुनु इन्ट्रेस्टआनो गैया फाइनालि उनाव जों एक्सेप्ट खालामनानै लाबाय जे जों जे अरायबो मोनसे सिमां नुबाय थायो जे खौसे जानांगौ बर' हारिनि मोननैबो राजखान्थि हान्जाया खौसे जानांगौ होननानै बे जिनिसा थाङै थुङै मोनसे डेम'क्रेटिक सेटआपआव बे जिनिसा पसिबल जाहैया जेराव गभर्नमेन्ट दं बा अपोजिसन थाखागोन नङा होमबा गतिके बेखौ जों एक्सेप्ट खालामना लानांसिगोन आरोखि आरो पलिटिकेल पार्टिया जुदिअ बियो बांसिन मोनसे हारिजोंनो दैदेनजानाय मोनसे हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय पलिटिकेल पार्टिफ्रा मालाबाबो मोनसे हारिनिल' जानानै थानो हाया बियो मोनसे डेम'क्रेटिक सेटआप जेराव नों बयनिबो भट नांगौ गतिके नोङो मोनफ्रोमबो हारिनि नों बाव रिप्रेजेन्टेसन नांगोन बिथांमोननि बाहागो लानाय नांगोन अब्लासो मोनसे पलिटिकेल पार्टिया थांनानै थानो हायो आरो बिथांमोना पावाराव फैनो हायो बा अपोजिसनाव फैनो हायो आं बे कुइसनखौ सोंनायनि मोनसे रिजन दङ दा जोंनि गेजेराव मोनसे गोदान स्टुडेन्ट अर्गानाइजेसन ओंखारनो नागिरदों बानायनो नागिरदों आरो बिनि गेजेराव बिनि सायाव गोबां मानसिफ्राबो कमेन्ट खालामबाय जों सारनिफ्रायबो मिथिनो लुबैगोन दायो स' बिथाङा बिनि सायाव मा राय होयो मा कमेन्ट होयो जे गोदान स्टुडेन्ट इउनियन मोनसे दानो थांगासिनो दं सार बिनि सायाव नोंथाङा मा बुङो गोनांथिना बे हारिनि गेजेराव जेबो बेबायदि गोनांथि गैया जोंहा बर' हारियाव थोजासे आफादफोर दङ दा मा नोङो हारिमु आफाद दङ आबादारि आफाद दङ आइजो आफाद दङ फरायसा आफाद दङ गासिबो दङ इनफेक्ट माबा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन ना माबाबो दादोंमोन आगोलाव नङा होमबा बिथांमोनाबोथ' हारिनि मोनसे एक्सेप्टेन्सखौ मोननो हायाखै नङा होमबा बजबनायखौ मोननो हायाखै गोदान आफाद दाबाबो दिनै दागोन गाबोननो थैलांगोन बे जाय मानसिफ्रा दादों बिसोर खालि खर'आव बदनाम रुजुननायल' जागोन आरो जोंनो गोदान मोनसे आफाद दरखार जायाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे मजबुत मोनसे आफाद जे थांनाय 53 बोसोरनि मोनसे जार्निनि गेजेरजों नैबे लेभेलसिम बिथांमोना सौफैदों इउनिट आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल सारा भारतआवनो बिथांमोना माने इउनिटफोर दङ दिल्ली इउनिट मुम्बाइ इउनिट बेंगलर इउनिट जेरावबो गामि गामि एबसुनि वार्कारफोर दङ नोङो हारिनि एक्सेप्टेन्स मोनगोन होनबा हारिनि बिफद आफद थांनाय हमना लादो नों 1992 मायथाइनि दाङाबाजियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा रल लाया 98आव मा लाया उदालगुरि दरंआव 2008 मायथाइयाव मा रल लाया 2012 मायथाइयाव मा रल लाखो 2014आव मा रल लाखो नङा होमबा बेफोर गासिबोसो काउन्ट जायो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद नङामोनब्ला जोंनि बर'आ दिनैनि स्टेजसिम सौफैयामोन बे नङा होमबा आरो गोबां दैदेनगिरिफ्रा जायफोर हेंथा खालामदों दिनै नङा होमबा माने दुलाराय बर' फरायसा राजखान्थियाव आखाइ होनाङा होननानै दाखालि आं मोनसे नुदों बिथां आदा रबिराम नार्जारिया बे खोथाखौ बुंदों जे फरायसा आफादा पलिटिक्सआव माबानाङा होननानै गावबो एबसुनि प्रेसिडेन्टमोन गोदो हब्रा गावबो केम्पेइन खालामदों एमपि बानायनो एमएलए बानायनो थाखाय बियो एबसुनि मददजोंनो परबत जरा समस्तिनिफ्राय एमसिएलएबो खनसे जाखांबाय नङा होमबा दा गावनि टाइमावबा मानो बुङाखै बे एबसुनि सापर्टखौ आंनो नाङा होननानै दिनै मालाय गावनि माने हेंथायै थांनायखाय बे बुंदों जे माने एबसुआ पलिटिक्सआव आखाइ होनाङा होननानै बे एबसुनि डिसिसन बियो बड'फायानो होनलांदों जे जेब्ला दरखार जायो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियावबो आखाइ होनो हायो होननानै एसटि होनायनि सायावहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी जाय माने एनडिएफनि सासे गोख्रों लिडारमोन बिनि सायावहायबो सानसुमा खुंग्रि बसुमतारीया कमेन्ट होदों जे बे बिथाङा सासे पलिटिकेलाव हाबनाय लोगो लोगोनो बिथाङा सासे दालालि सिस्टेम जालांबाय हिमन्तनि लिडिंआवहाय बिथाङा हिमन्तआ जेखौ बुङो बेखौनो मानिनो बे जोंना बे सानसुमा खुंग्रि बसुमतारी सारा एसे बैसोबो जाबायथ' मानसिया माने एसे जानला मोनला बुंलाग्रा जाबाय नामा गावनो गोसोखांगोन गावनो मिथिगौ जे बर'फोरनाव मोनसे रेजलिउसन दङ जे एसटि डिमान्डनि खेथ्रआव जोंहा आहमफोरनो जों होनायाव जों गैया नङा होमबा जोंहा आदिबासिफोरनि खेथ्रआवबो
गासिबो कमिउनिटियानो जे एसटी बे नङा नङा होमबा मरान मटकआथ' बिसोर माने मोनसे जाथियानो नंखाया बिसोर मोनसे स्टेन्डिं डिसिसन दं एबसुनिबो डिसिसन बियो साहित्य सभायावबो हयथ' फर्मेल रिजलिउसन लायाखैबाबो मोनसे आन्डारस्टेन्डिंआव दंलायलायो जे आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंसिफोरनो एसटी होयोबा जोंहा बर'फ्रा जेबो खथि जाया होननानै बुजिबायना दा बेवहाय बे डिसिसनफ्रावथ' बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी जोंथ' बे डिसिसननि पार्ट नङा बिथांमोनानो बे डिसिसनखौ लालांनाय जों बेखौ इनहेरिटसो खालामदों बिथांमोननिफ्राय जों बिथांमोननिफ्राय मोनदोंसो अब्ला बिथाङा मानो दा बेबायदि बुंगासिनो दं बे राजनितिक लाबालाब आरो बिथाङा राजनितिक दैदेनगिरि जानानै गोबाव सम बिथाङा मोनसे माने पलिटिकेल पस्टनिफ्राय जानगाराव थानांनानै दा मोनसे गोदान मोनसे गावखौहाय दैखांफिननायनि गावखौ जाहिर खालामफिननायनि गावखौ पलिटिकेलि इस्टाब्लिश खालामफिननो थाखाय बिथाङा जेखौ मोनो बेखौनो बुंलागासिनो दं जोंनि बिटिआरनि सिङाव समष्टि दानायनि सोमोन्दै बा इनक्लुजननि उनावहाय बेनि सोमोन्दै एसे रायजो राजाफोरनो मोनथिहोनो हायोब्ला एसे मोजां मोनगोन भिलेज इनक्लुजन गामि सोसनखांनायनि उनाव जोंना गासै माने 60टा समष्टि जागोन हरैहाय जोंनावथ' ओरैहाय 40टा थाबाय दानि एक्जिस्टिं जे जोंना बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट दा नोङो बिटिआर जानायनि उनाव एक्सटेनसनावहाय बिश्वनाथ आरो सनितपुर लोगोसे लखिमपुर जिल्लानि बे सिमलुगुरि गामिसिम थांनायनि खोथा मेप मोनसे अलरेडि बे प्रप'ज खालामनानै दं बेखौ बयबो मिथियो दा गतिके बे हाबखांनायनि उनाव गासै जोंनावहाय 54टा जोंहा समष्टि जागोन आरो 6टाया नमिनेटेड माबा जागोन मेम्बार्स जागोन गतिके गासै 60टा सिट जोंनावहाय बाहाय फैगोन दा जे बुंलागासिनो दं बारायनाय नङा माबानाय नङा होननानै होमब्ला बे एकर्डआव जे 54टा कनस्टिटुवेन्सिसफोर जागोन होनदों बे एक्जिस्टिं सिटफ्रा बेखौ सिफायनानै बे जाया बारायनायनि उनावसो 54टा जागोन आरो 6टाथ' दंखायो दाबो नमिनेटेड बे थागोन स' जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय आरो लोगोसे मागो दमासिनि फिन खेबसेबाव सारखौ गोजोननाय जासिबाय आरो थेंक इउ स' माच सार नोंथांनि बे जायगायावहाय फैनानै गोबां गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बेसर बिबारनि मोदोमनायाबो गगासो मोनहैसिगोन नामा मोननाय नङा दे स' दिनै दंफैयो जोङो बावरागुरिनि सिङाव थानाय बामुनखुरा गामियावहाय जेरावहाय उस्ताद खामानि कुमार नार्जारी सारा बै समावहाय मा होनो बागुरुम्बा फाउन्डिं खालामनायावहाय आरो लोगोसे दिल्लीयावहाय मोसाहैनानै दिन्थिहैदोंमोन जाहैदों आं बे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों दासो लासैहाय आरो बे जायगायावनो जोंहा मानाव गिदिर राजु नार्जारी सारनि हरैहाय जों लागोनि हरै गयबारिबो दं बाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथाङा जोनोम मोन्दोंमोन दे दैमा दैसाखौ बारबानो बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि गामि आरो लामानि हरै नोंथांमोना मिथिगौ काली कुमार लाहारिनि गामि बेबायदि आरोखि आरो साराउन्डिं गेदेर माने न'खरनि खाथियावनो सारा जोनोम मोन्दों एसे बारलांबावोबा आरो जोंहा रन्जित शेखर मुसाहारिनि गामि बेबायदि आरो बेबायदिनो गोबां मानसि बेयाव जोनोम मोन्दों बे ओनसोलाव स' बे साराउन्डिं गोबां गेदेमानि गेजेरावनो सारा जोनोम मोन्दों आरो गोबां जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होगासिनो दं सारा स' बेनि थाखाय गोसो गोरबोजों आरो होलांबाय थाबावगोन होननानै खुलुमनाय जासिबाय